खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि नोंथांमोना मिथिगौ थांनाय 3 आरो 5 मे 3 मेयाव बे 3 मेयाव सानै बर' हिनजावसाखौ खास्रि बिस्रियै धन आली तालुकदार बाहार आली आरो रहमान आली बिथांमोना खास्रि बिस्रियै जिनाहारि खालामदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो हिरनमय खाख्लारिया बिथाङा खौरां लानो होननानै थांदोंमोन आरो बे समावनो शेखबर आली आरो पारमिना बेगम बिथांमोना खास्रि बिस्रियै हिरनमय खाख्लारिखौ जिउ फोजोबदोंमोन आरो बे जिउ फोजोबनायनि जे थार बिजिरनाय जिनाहारिनि थार बिजिरनाय बे थार बिजिरनायखौ मोननो हायाखै दुखुथिया नखरा आरो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबांबार सोमावसारनाय हाबाफारि लादों। थांनाय समाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे गुबुन गुबुन जिल्लाफोराव सोमावसारनाय आरो बेनि अनगायैबो बनजार रेलि खालामनाय आरो धरना होनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय थादों नाथाय बे बाथ्राखौ लानानै आसाम सोरखारनि दैदेनगिरिफोरा बेनि सायाव बाथ्रा बुङाखै। आसाम सोरखारनिफ्राय जाबायदि राहा लानांगौ बे राहा लायैखौ मोनदांदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो जायखौ लानानै दिनै क'क्राझार चिल्ड्रेन पार्क बे चिल्ड्रेन पार्कआव साननैनि हाबाफारि लानानै दिनै आरो गाबोन 28 आरो 29 जुनाव मोनसे गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया दिनै जागायबाय आरो बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। थार बिजिरनायखौ नागिरदों सानै बर' आइजो सानै बर' हिनजावसाखौ रेप खालामनाय सानै बर' हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय आरो हिरनमय खाख्लारिखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव थार बिजिरनायखौ नागिरदों आरो बेखौ लानानै सोमावसारनाय हाबाफारि लादों। दिनै 5 घन्टानि थाखाय सोमावसारनाय हाबाफारि लादों चिल्ड्रेन पार्कआव आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मोनथाम जे थार बिजिरनाय गिबि बिजिरनाय हिसाबाव जाय बिथांमोना धन आली तालुकदार बाहार आली आरो रहमान आली बिथांमोनखौ बे समाव जिउ जोबजासिम थामहिनबा बे समाव बिथांमोनखौ फासि होनांगौनि थाखाय बे समाव दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो गुबुन फारसेनो बे समाव हिरनमय खाख्लारिखौ बा बिथांमोनखौ बे समाव जिउ फोजोबग्रा हिरनमय खाख्लारिखौ जिउ फोजोबग्रा आरो धन आली तालुकदार बाहार आली आरो रहमान आली बिथांमोनखौ बे समाव फास्ट ट्रेकआव लाबोनानै बिथांमोनखौ थाबैनो जिउ जोबजासिम बा फासिनि अर्डार फोसावनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रि सारदों। बे समाव लोब रायजो राजाफोरा फैनानै बे समाव सोमावसारदों थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय सानै बर' हिनजावसानि थार बिजिरनायखौ मोननांगौनि थाखाय आरो हिरनमय खाख्लारि खास्रि बिस्रि जिउ फोजोबजानाय हिरनमय खाख्लारिनि थार बिजिरनायखौ नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बेनि अनगायैबो हिरनमय खाख्लारिनि दुखुथिया नखरनो जिउ जोबनाय दुथांनि आखायाव शेखबर आली आरो पारमिना बेगमनि जे आखायाव जिउ जोबनाय हिरनमय खाख्लारिनो 20 लाख सरकारा होनांगौनि थाखाय दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो गुबुन फारसेथिं जिनाहारि खालामजाग्रा सानै बर' हिनजावसानो बे समाव नखरनाव गाव सुंथानो थाखाय बे समाव 5 लाख रां होनांगौ होननानै दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। नोंथांमोना नुनो मोनदों बे साथामानो जिनाहारि खालामग्रा जोंनि बर' हिनजावसाखौ खास्रि बिस्रि बिथांमोनानो जिनाहारि खालामदोंमोन बावैसो थांनाय 3 मेयाव जिनाहारि खालामदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों दाबिया थाबाय थादों। बे समाव धरना होनाय हाबाफारिया साननैनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा धरना होनाय हाबाफारिया सोलिदों। नोंथांमोना मिथिगौ बेनि उनाव माजबादाव जानाय जे जाथाय बे जाथायखौबो नोंथांमोना नुनो मोनदोंमोन। सासे 9 थाखोआव फरायनाय आइजोखौ हिनजावसाखौ खास्रि बिस्रि जिनाहारि खालामदोंमोन साबा दुथाङा आरो बेनि अनगायैबो दिगियाजुलियावबो बे जाथाया जादोंमोन। दा थिग बेबायदिनो आसामाव गले गले मोनफानि उनाव मोनफा जाथाय जाबाय थादों। मानि थाखाय जाबाय थादों बे समाव रैखाथि बिफाना बे आयदाखौ लानाय मानि थाखाय गोख्रों जायाखै
गुबुन फारसेजों माजबादनि जाथायाव आसामनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों आरो गुबुन फारसेजों गुबुन जायगाफोराव जानाय जे जाथायफोराव बाहागो लादों नाथाय दुधनैयाव जे जानाय जाथायाव मा जाहोनाव आसामनि दैदेनगिरिफोरा बे समाव दुखुथिया नखराव खौरां लाहैयाखै आसामनि दैदेनगिरिफोरा हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय मा जाहोनाव बे बाथ्राखौ थामहिनबा बे दुधनैयाव जानाय जे जाथाय खास्रि बिस्रि जानाय जाथाय दुखुथिया सानै बर' हिनजावसानि नखराव मानि थाखाय खौरां लाहैयाखै सानै जे दुथाङा खास्रि बिस्रि शेख बराली आरो पारमिना बेगम बिथांमोना खास्रि बिस्रि हिरण्मय खाख्लारिखौ जिउ फोजोबजानाय बिथांनि नखराव मा जाहोनाव खौरां लाहैयाखै आसाम सरकार बे मोनसे गिदिर सोंथि आरो बे समावनो दुलाराय बर' फरायसा आफादा सोंथि खालामदों मा जाहोन दं ट्राइबेल जानायखायनो बिथांमोना जे बर'नि बा ट्राइबेल जानायखायनो बे समाव आसामनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायाखै नामा होननानै सोंथि खालामदों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा आरो थार बिजिरनायनि थाखाय दिनै धरना होनाय हाबाफारिया जागायदों थामहिनबा बे समाव आं दायो दङ क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय बड'फा चिल्ड्रेन पार्कआव आरो बे चिल्ड्रेन पार्कआव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सोमावसारनाय लादों आरो बे सोमावसारनायनि गुबै जाहोनानो जाबाय थांनाय 3 आरो 5 मे खालाराव दुधनैयाव जाबायदि खास्रि बास्रि गिलु बालु जाथाय जादोंमोन जे हिरण्मय खाख्लारिखौ खास्रि बेस्रि जिउ फोजोबनाय आरो गें रेप खालामनाय बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार बड'फा चिल्ड्रेन पार्कआवहा मोनसे सोमावसारनाय लादों आरो बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिथिनो नाजागोन जे बिथांमोना दिनै बे धरनानि गेजेरजों एबा सोमावसारनायनि गेजेरजों मा दाबि खालामो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों क'क्राझारनि बड'फा चिल्ड्रेन पार्कआव जोङो 5 घन्टानि थाखाय धरना हाबाफारि लादों मानोना जोंनि जे दाबि थांनाय मे दानाव जानाय जि जिनाहारिनि जाथाय आरो बिनि उनाव जे जिनाहारि खालामग्राफ्रा हिरण्मय खाख्लारिखौ बिथांमोना बेनिखायनो दिनै आरोबाव सरकारा लानांगौमोन बिथांमोना लायाखै बेनि थाखाय क'क्राझाराव साननैनि थाखाय बे हाबाफारि खुंनाय जादों जोंनो जास्टिस नांगौ जोंनो माने न्याय नांगौ मानोना जाय जिनाहारि खालामग्रा बिथांमोनखौ दिनै फार्स्ट ट्रेक कर्टआवहाय खालामनानै बिथांमोनखौहाय फासि होनांगौ आरो लोगोसे जाय जिनाहारि खालामजाग्रा बिथांमोननो आसाम सरकारा 5 लाख कम्पेन्सेसन होनांगौ आरो जाय हिरण्मय खाख्लारिया बुथारजाबाय बिथांनि थाखाय 20 लाख थाखा रां सरकारा कम्पेन्सेसन होनांगौ होननानै जों दाबि खालामदों दा बेनिखायनो दिनैसिम आसाम सरकारा जिबायदि मोनसे राहा लानांगौ बेखौ लायाखै दा बिनि थाखाय जोङो बे धरना हाबाफारिखौ लानाय जादों हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ फासि हो गुबै दाबिया जाबाय दायनिगिरि बुथारग्रा बिथांमोनखौ थैनायनि साजा होनांगौ आइननि गेजेरजों आरो बे जि केस सालायनाय बेखौ फार्स्ट ट्रेक कर्टआव सालायनांगौ आरो लोगोसेहाय बिथांमोननि जे रुंसारि जानाय हिरण्मय खाख्लारि आरो जिनाहारि जानाय नखरनि थाखाय सरकारा थैनाय नखरनि थाखाय 20 लाख रां होनांगौ आरो थाखाय 5 लाख जोंनो नांगौ थार बिजिरनाय जोंनो नांगौ थार बिजिरनाय जोंनो नांगौ थार बिजिरनाय थार बिजिरनाय मोनाबा जों जिराया थार बिजिरनाय मोनाबा जों जिराया जिनाहारि खालामग्राफोरखौ फासि हो जिनाहारि खालामग्राफोरखौ फासि हो जिनाहारि खालामग्राफोरखौ फासि हो 10 तारिख फासि दियो 10 तारिख फासि दियो गावनानै थानांगौ फासि दियो गावनानै थानांगौ फासि दियो बाहाराले फासि दियो रेपिस